खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय। दिनै जोङो मोनथामसो खौरां लाबोदों। दिनै जोङो मोनसे ब्लास्ट जानाय खौरां जायबा गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय राजघाट आरो जु रड बा सिराखाना साखाथियाव बे पाइपआ ब्लास्ट जादों। मोनसे दैनि पाइप बा सोरखारि दै बिफाननि मोनसे पाइपआ ब्लास्ट जादों आरो बेनि सिगांबो दाखालि बावैसो मालिगावबो जादोंमोन आरो खारगुलियावबो जादोंमोन। खारगुलियाव जेब्ला ब्लास्ट जादोंमोन अब्ला बे मानसिबो थैदोंमोन। आरोबाव फिन बेबायदिनो पाइप ब्लास्ट जानानै गोबां दैबाना जादों। ओरैबायदि गिथाव बाथाव ब्लास्ट जादों आरो ब्लास्ट जानानै गोबां दै ओंखारदों। माखासे भिडिअ नुगासिनो जानांगौ नोंथांमोना। बेनो जाबाय ब्लास्ट जानाय नुथाय। गोबां हाखु दावरा जादों बेहाय मानसिफ्रा दुंहाव थासारि दसेनो। आरो बे जाथाया मैयाहाय बेलासिनि 4:30 रिंगायाव जादों। गोबां दुखुनांथाव जाथाय। बेहाय गोबां लाख रांनि धोन सम्पतिफोरा सिलिंखार आरो थेर बेथेर जादों आरो लोगोसे बाइक स्कुटि गारिफोराबो गोजावलाबायदों दैयाव। गोबां बेबायदिनो जाथाय जागासिनो दङ गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय गुबुन गुबुन जायगाफोराव। आरो बेबायदि जाथायखौ लानानै ओनसोल नाङैनो गिखांनाय फोरमायदों। लोगोसे बे ओनसोलल' नङा, गुबुन गुबुन जाय जायगायाव पाइपलाइन दं बिथांमोना गोबां गिदों। मानोना बेबायदि जाथाया जागासिनो दङ। आरो बे पाइपखौ थांनाय 5 बोसोर सिगां बानायदोंमोननो। 5 बोसोरावनो बिदि ब्लास्ट जाबायबा ओरैबायदि आसरित। दा बेखौ मानसिफ्रा गोबां सानदों जाखांनाय जाथाय मानाय होननानै। मानोना बिदि जाथाया गले गले जागासिनो दङ आरो बे जाथायखौ लानानै गोबां दुंहाव थासारि जादों। अब्ला जों बेखौ सावरायखांबाय। माखासे भिडिअखौ नुदों जानांगौ नोंथांमोना आरो नुवाखैबा नायबानो जाबाय। लोगोसे जों दा जोबथारनो सावरायगोन बिटिआर सोरखारा बिटिआर गोरोबथानि उनावबो सोरखारजों सावरायगासिनो दङ आरो दासिमबो सावरायगासिनो दङ। दायो इन्डिफोरनि थाखाय इन्डिफोरनि केसखौ उदां खालामनो थाखाय बा प्रेसिडेन्ट बा गभर्नरनि गेजेरजों उदां खालामनो थाखाय, लोगोसे सोरखारि फरायसालिनि माखासे खामानि मावनो थाखाय आरो लोगोसे बियाब बारायनो थाखाय बिटिआर सोरखारा दिसपुराव सावरायगासिनो दङ। बे मोनसे आपडेट। बेबायदिनो सावरायगासिनो दङ। सावरायनायनि गेजेरजों मोजां फिथाइ मोनोबाथ' जोबोर मोजां बाथ्रा, नङा होमबा लोगोफोर? अब्ला जों दा जोबथारनो सावरायगोन जोंनि बे गवालपारा जिल्लानि दरसे गामियाव राजा लामायाव राजा लामायाव जादोंमोन बे जाथाया। गवालपारा जिल्लानि राजा लामायाव सासे जनालि नाथ मुंनि बिजेपि आनजाद दैदेनगिरि, गवालपारा जिल्लानि बिजेपि आनजाद दैदेनगिरि, बेखौ सासे दुथाङा बुथारदोंमोन आरो बे खौरां मैया ओंखारदोंमोन आरो बे खौरांखौ लानानै गोबां सावरायनाय जादोंमोन। दा बे जाथायावनो लोब्बा थानाय सासे दायनिगिरि जायनि मुङानो जाहैबाय हासिनुर इस्लाम, मुस्लिम मानसि। दा बेखौ पुलिसा एरेस्ट खालामबाय आरो दा बे जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। गोबां गिथाव बाथाव जागासिनो दं जोंनि बे आसामनि गुबुन गुबुन जिल्लाफोराव। जेरै दाखालिबो जोंनि बे चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दै गुदुं गामियाव बे जाथाया जाबाय, गुलि गावनाय जाथाय। आरो गोबां बिदिनो गोदान आफाद माफाद जेबो सान्थि गैया माने जोंनि बे आसामाव। जेखिबो दावराव दावसि जागासिनो दङ। अब्ला लोगोफोर दिनै भिडिअ बेखिनियानोमोन। गोजोन्थों, एसेनोसै। जय बर' हारिनि।